पार्ट्स सबनावबो दङ बिनाव जि दङ सबनावबो दङ सब एखे नाथाय फारागा बिनोल' जेनेबा बयबो मालायनि बुस्थुखौ नायनो लुगैयो बेनो खोथाया दा नुबायथ' नोंसोरो बिराद क्लियारलि निमाहाथ' आं बिया मानो होनबा बयबो शेयार खालामखादों आं निमाहा बिग्रा मानसि नङाथ' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनो मिथिखाबाय जानो हागौ सोरनि सायाव आं भिडिअ लाबोनो नागिरदों दिनै टाइटेल आरो थाम्बनेइल नायनानै गिबियावनो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानबाय नोंथांमोनखौ जुदि आङो मालायनि भिडिअखौ लाबोबाय थानायखाय नोंथांमोना जुदि गाज्रि मोनदोंबाथाय आंखौ निमाहा होबानो जाबाय अननानै बिनानावा गावनि भाइरेल जानाय भिडिअनि सोमोन्दै फंनैसो फोरमायना लादों गावनि बयफ्रेन्डजों लोगोसे थाफानानै नोंथांमोना जोबजासिम नायलांदो बे भिडिअखौहा दिनै जेबो भिडिअ लाबा सानदोंमोन थेवबाबो आं होथारनांगौ जाबाय आरोना जेनेबा दाखालि बावैसो जाना थांनाय जों सानैनि जा भाइरेल भिडिअ जाबाय थादोंमोन मानसिफोरा शेयार खालामलायबाय थादोंमोन बे भिडिअनि सायाव आं भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना मोजाङै खोनासंनानै लादो सानदों आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय अब्लानो फारि फारि सब मिथिलांजोबगोन थास' बिबार बिनानावा मा फोरमायना लादों गावनि भाइरेल जानाय भिडिअनि फारसे मानसिफ्रा बे भिडिअखौ आं जे भिउस आरो फलोवार्सनि थाखाय साबसक्राइबार्सनि थाखाय सिख्लाफ्रा सोरबा बुंगासिनो जेनेबा गावनि भिडिअखौ गावनो होना लादों माखासे मानसिफोराबो बिदि बुंदों आरोना आङो बेखौनो बुंनो सानो बेबो सासे हिनजावसा बयबोथ' भाइरेल जाखायो रावबो भाइरेल जाया होननानै बुंनो हाया मालाबाबो आरो बियो बुंना लाखादों जे गाव भाइरेल खालामाखै होननानै सोर माब्रै भाइरेल खालामनो हाखो खुनु मिथिस्लाबासै होननानै बुंदों आरोना बे बिनानावा थास' बिबारा ओमफ्राय मालाबाबो बेखौ सरि होनो हाया होननानै बुंबाय आरो बियो जाय भाइरेल खालामदों बेखौहाय आरो ससियेल मिडियाआव मालाबाबो सरि गैया होननानै बुंदो बयबो बिनि भिडिअखौ भाइरेल खालामदो होननानै सोर माब्लाबा गावनि बडिखौ जेनेबा बेफोरबायदि गावनि प्राइभेट पार्टसफोरखौ देखायनानै सोरबा भिउस माबा माबि फलोवार्स बेफोरबायदि बारायनो सानो नामा बेफोरबायदि खोथा सिगाङावबो सानखानाङा जुदि नोंसोर मालायखौ सानोब्ला नोंसोर गावनो सानो मिथिबाय जानाय भिडिअखौ होखायोआनो जोंनि बर' आइजो जा बर' सेंग्रा जा बर' हौवा जा स' आंबो एसे फागो लाबाय आरोना जुदि गाज्रि मोनदोंबाथाय आंखौ निमाहा होबानो जाबाय नेक्स्ट टाइमाव आरो आङो बिदि मालायनि भिडिअ लाबोला आरे मानसिफ्रा माब्लाबाबो माबा मोनसे जाबोला बुजायनो थाखाय फैया ओरैबायदि माने बांसिन मानसिखौ माने गाहायाव खोलैना दोननो नागिरो आरोना ओमफ्राय भाइरेल भिडिअ माबोरै जाखो बेखौ जोंबो माने एसेबां बेफोरबायदि डाइरेक्टलि बुंनो हाया जे भिडिअखौ हेगारदो होननानै बियो आंनि माबा टाइमाव बिदिनो बेरायनाय मानाय जायोना ओमफ्राय बयबोथ' आजिखालिनि रिलेशनशिपआव जेनेबा बेबायदि फिजिकेलि जानायानो जाखायो प्राय जायो मानसिफ्रा जेनेबा दा आंखौ जों सानैखौ भाइरेल जानो होना भाइरेल जानायखायसो माने जोंखौ सानबाय जों जेनेबा बेबायदि जों गाज्रि दिनानै दा माने बाहेरा मानसिफ्रा सानजोब्बाय आरोना नाथाय बुंनो थाङोबा सब जायो आरोना ओमफ्राय बेफोरबायदि मानसिफोरासो माने जोंनि भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालामै माने लासै खालामगासिनो ओंखारनोनो हाया न'नि लामानिफ्राय ओंखारनो हाया माने बेफोरबायदि जाजोबदों आरो खायसे मानसिफ्रा बुंबाय थादों जेनेबा नोंगौ जेनेबा बयफ्रेन्डफोरा ब्रेकआप जाबाथाय जेनेबा भाइरेल खालामनानै होयोना जेनेबा बेफोरबायदि नाथाय जों सानैनि गेजेराव ब्रेकआपबो जाखायाखै ना जादों ब्रेकआप ना नों खालामदों 1 मिनिटनि फट'खौनो माने सुटियाफोरा ओरैबायदि स्क्रिनशट मारि लाबाय दसेनो मिम्स बानायबाय नाथाय बिबारनि सोमोन्दै बे ससे फिसा क्लिपखौ जुदि दिन्थिनो थाखाय नोंथांमोना मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव सनाफोर आरो जुदि सोरबाफोर गोदान जुदि आंनि चेनेलाव जइन जादोंबा प्लिज अन्नानै लास्टाव साबस्क्राइब खालामना गालां लाइक खालामना गालां आरो शेयार खालामना गालां स' आंनि भिडिअआ दिनै बेसेबाङानोमोन बाय बाय बेफोरबायदि जायाना खोथाया जेनेबा मिम्स बानायनो हागोन होननानै बेबायदि मालायनि जेनेबा पस्ट मोनदों होननानै बेबायदि मिम्स बानायबाय थानो नाङाना जेनेबा बेफोरबायदि मोनसे स्क्रिनशटआनो लाइभआव सोरबा मानसि सासेखौ बुथारनोबो हागौ मिथिगोना ओरैबायदि मिम्स बानायदों आंखौ बेसेरा फेसबुकखौनो नायामोन जोङो मिथिगोना बेफोरबायदि जानानै गुबै जाहोनानो जाबाय दा बुंनोसै आङो माब्रै बेफोरबायदि जाखो जों डाइरेक्टलि बुंनो हाया माने
मारै जाखो जों गाव गावनो साननानै मोनाखैना दासिम माने जों साननानै मोनाखै मारै जादों बेबायदि ओमफ्राय नंगौ दङ जोंनि भिडिअआ जोंनि ओमफ्राय फार्स्टआवनो आङो मोनसेल' नुग्रोदों बे मोनसेल' नुग्रोदों आं सानदोंमोन बेयो वाट्सएपआवल' फैबाय नाथाय मारै फैखो बिदि होननानै आं बेखौ सोंहरबाय नों आंनि भिडिअखौ मारै बेबायदि जाखो बिदि होननानै आं होनबाय जों सानैनि भिडिअआ बिदि होननानै बेयो शक जाबाय बेनिफ्राय उनाव बिदिनो अखानाय खालि आं सानदोंमोन आरो जेनेबा वाट्सएपआवल' जासिगोन फेसबुकआव फैनाय नङा होननानै ओमफ्राय अखानाय खालि जोङो जेनेबा मानसिफ्रा बिराद हरजोब्बाय भिडिअफोरखौ नों नायो नों होननानै ओमफ्राय बिदिनो माबानानै स्क्रिनशट खालामनानै मानसिफ्रा होगासिनो ओमफ्राय आङो थांनानै नायहैबाय फेसबुकआव आंनो लोगोआ खोन्थाहरबाय नोंखौ माबा पस्ट होगासिनो थास' बिबार होननानै ओमफ्राय आं थांनानै नायबाय ओमफ्राय आङो डाइरेक्टलि मेनसन खालामना बुंगोन आरोना फेसबुकआव एफ बसुमतारी ना माबा बिदि बेनावनो फार्स्ट आङो पस्ट नुदों आरोना ओमफ्राय मानसिफ्रा बेखौ सोङा मानि थाखाय जादों जोंथ' मिन्थियानो माबोरै बेबायदि जाखो नाथाय आङो सारुखौ माने बिहरदोंमोन आरो जोंनि भिडिअ थानायखौ हर बिदि होननानै माने आं फारसेनिफ्राय खिन्थागोन आरोना गोरोन्थियानो जोंनि गैखाया जास्ट जोंनि गोरोन्थिया बेनो जों माने गाव गावनि पार्सनेलिखौ माने जोङो भिडिअ खालामना लानाय नाथाय भिडिअआ बयनावबो थाखायो कम्पालसरि बुंनो हायो आं थोंजों भिडिअ खालामनाया बयनावबो थाखायो मारै भाइरेल जाखो जों मिथिया खिन्थु दासिमबो जोङो बुंनोनो हाया सानदोंमोन आरो जोंनि वाट्सएपआनो हेक जानानै सोरबा सासेनिया जादों खोमा बिदि होननानै बेनिफ्राय बेयावबो बिराद साननानै खिन्थाबाय बिदिनो आङो खायसे मानसिफोरनो जेनेबा मोजां सानग्रा मानसिफोरनो खिन्थादों बेफोरबायदि होननानै ओमफ्राय उनाव आङो सानबाय बेनि मबाइलाव नङाबा आंनि मबाइलाव सोरबा सासेया माने लकखौ खेवखोमानानै डाइरेक्ट वाट्सएपआव माबायाव सार्च लिस्टआव नागिरनानै माबादों होननानै ओमफ्राय बिनाथ' मबाइला एकदम कम्पालसरिखाना लक गोजा आरोना ओमफ्राय बिनिखौथ' बेबायदि माने बियो सानफ्रामबो नोंथ' डिउटियावनो थाखायोना नों सोलाबखाया रावबो बिनि मबाइलखौ दांनोनो हाखाया ओमफ्राय आं सानदों आंनिफ्रायनो सोरबा आंनि इनिमिफोरा आंनि भिडिअखौ खावबाय मानो होनबा आंनि वाट्सएपनि सार्च लिस्टआवनो माने इनिल' थायो आरोना आं बेलेगफोरनि गेलेनायफोरखौ दानजोबो ओमफ्राय उनाव जानो हागौ भिडिअखौ बेनिफ्रायनो लादों सोरबा बिदि होननानै सानबाय आरोना बिदि होननानै आङो गोसो सिङाव बुहुद सानदों जेब्ला गेजेर समाव ओरैबायदि बारानिफ्राय बारा जाबाय थादों माने आङो साननै सिगां माने बिनो भाइरेल जानायनि साननै सानथाम सिगांसो आं बे भिडिअखौ बेनो गासिबो हरजोबदोंमोन आरोना आंनि मबाइलनिफ्राय ओमफ्राय बे हरजोबनायाव जेनेबा सोरनावबा थांसनदों नामा स्टेटास थास'नो ना सोरनाबा स्टेटास थास'दों नामा होननानै आङो माबादोंमोन आरोना नायफिनदोंमोन जेनेबा गैखाया आङो नायखाखायो आरोना जेनेबा माबा मोनसे सोरनोबा जेनेबा माबा मोनसे इम्पर्टेन्ट बुस्थु हरनांगौबाबो आङो सब चेक खालामफिनखायो बेलेगनाव थांबा दिगदार जायोना ओमफ्राय बेफोरबायदिनो चेक खालामदो इयावबो गैया आं सानबाय बुहुद सानखांबाय आङो मारै बिदि जानो हागौ बिदि होननानै ओमफ्राय आंनो फेमिलिफोराबो न'निफोरा बुहुद हरजोब्बाय भिडिअफोरखौ नोङा सोर इयो बिदि होननानै नोंगा आं फार्स्टआव बुंदोंमोन मोनसे भिडिअ आं इडिट होननानै मानो होनबा आं उपाय गैया आंबो जेनेबा आंबो डाइरेक्टलि बुंनो आं सानदोंमोन मोनसेल' नुबाय जेनेबा मोनसेल' खोमा बिदि होननानै मारै मोनखो इखौनोथ' बिदि होननानै ओमफ्राय जों दासिमबो बुहुद साननायनि लैथोआवसो गब'ना दोङो रखम जायोना माने मा होनो आरोना थेवबाबो उपाय गैया जोंथ' जेनेबा लासिं जाबाय होननानै जों गावखौनो फोजोबनानै लानो हायाना जोंहाबो मोनसे लाइफ दंना जेनेबा जोंनि बिमा बिफा दंना मा होनो आरोना मानसिफोरनि थाखाय जों थैनांगोन दाना लासिंजों खामजानायखाय जों थैनांगोन आरोना बेयो जेबो बुंखाया रावजोंबो नांलायनोबो सुखुवा रावखौबो जेबो इनाय खालामनो माबाखाया आरोना आंनि बयफ्रेन्डआ ओमफ्राय बुहुद माने आंनि गामि खाथिनि मानसिफ्राबो बुहुद सानदों आरो जेनेबा बयफ्रेन्डजों गाज्रि जाबाय बियो ओमफ्राय भाइरेल खालामनानै होजाबाय बिदि होननानै आरो सोरबा डाइरेक्ट थोंजोङै बुंदोंदि फल'वार्स भिउसनि थाखायनो बेफोरबायदि भिडिअ खालामनानै लादो होननानै गावनो हगारना लाखाथारदों इयो बिदि होननानै सोरबा जाबायसै आरोना माथो खालामबावनो भिडिअ'आथ' बहुत मानसिफोरा मोनखाबायना बाट मानसिफोरा होननायलाय होनदों आरोना गारलायबाय आं सानैजों बाट जों सानैजोंथ' गारलायाखै गारलायनायालाय रिल्सआव नंखायो बाट बिनि मबाइलनिफ्रायनो सोरबा लानानै बिनि वाट्सएपखौ हेक खालामनानैसो
भिडिअखौ मोनदोंबा सानदों आरोना आंनि मथेबा नाथाय जोंथ' बिदि एगारलायाखै गावनि आरो पार्सनेल भिडिअफोर बिदि गावनो गाव एगारलायनो आरोना बेनिखाय बेखौनो बुंबाय आरोना अननानै सेयार दा खालामसैलै प्लिज जोंहाबो लाइफ दोङो ना जेनेबा दा आङो क्लियार खिन्थाना लाखाबायना जों सानैजों क्लियार खिन्थाखाबाय आरोना जोङो मोनसेबो थगायाखै आरो थगायनांगौनि जेबो खोथा गैया नोङो भिडिअआ जोंनो जों माने जोंल' नङा बुहुमनि सबबो मानसियानो गावबा गावनि इफोरबायदि नै आयौ माथो ब्राइटनेसआ फुलथार नामा नोंना बारा फुल नाङा आया नै आब' थास' बिबार लायनो उल्थासो नुदों ओरै खामबासो जागोन खोमा नै सोरबा आब' थास' बिबार नामाबो सेभ खालामनाय दङ आब' थास' बिबार आरोना आं नुदों इखौ नुनाय लोगो लोगोनो बे सोर मानसि आसरित जानला मोनला होननो नागिरो आरोना मेसेजखौ आं फरायनि आब' सना मारै जाखो आब' थास' बिबारनो जाला जेरावबो जारलासो खालामना होबाय बे सासे जेनेबा आं इखौ होनदो बायदि गेलेथारदों आसरित मानसि जागोन आरोना दिमागानो जेबो गैया माने मानसिखौ सुइसाइड जानानै थैथारदों होननानै बेबायदि खालामनो नागिरो आरोना माखासे मानसि दोङो आसरित अननानै प्लिज जेनेबा जोंनि भिडिअखौ बेबायदि माबा खालामबाय सेयार दा खालामबाय थानोसै जाबाय नोंसोर जि नायनो लागा नुबाय जि आरो हाजार नोंसोर भाइरेल खालामबाय थायोबाबो आंनि जि दङ पार्टस सबनावबो दङ बिनाव जि दङ सबनावबो दङ सब एखे नाथाय फारागा बेनोल' जेनेबा बयबो मालायनि बुस्थुखौ नायनो लुगैयो बेनो खोथाया दा नुबायथ' नोंसोरो बिराद क्लियारलि दा नोंसोरो अननानै सेयार दा खालामबाय थासैलै सोर